जानायानोथ' आगै जासिगोनबो नामाथाय बेखौनो लांसाबनोसै दां दिनै ओमफ्राय थास' बेदरखौथ' जावखांबाय नालाय आगै एसे थास' बिसंखौबो खानानै लांनोसै ओं दे होमबा आगै खादिनि ओमफ्राय दा जोंहा बेखौनो हाथायाव लांनोसै ने आरे बा आगै माथो थास' बेदरखौबो एसे बुरजायैनो मोनबाय दा बेखौनो जोंहा ओंख्रिबो जानोसै ओमफ्राय हाथायावबो लांनोसै ने फानहैनो र' थास' बिसंखौबो एसे खानि आङो बेफोरखौनो लांथ'वाबा माथो खालामबावनो ने आगै मैगङाबोथ' दाख्लैसो खादों आरो रोदोमथ'वाखैनो दाबो न'आवबो बेखौनो जानो खालुबाय थानाय जायो बेखौनो हाथायाव लांथ'नोसै दिनैथ' काजलगाव हाथायबो ना ओमफ्राय ना जोंहा बेखौ फाननो हाबा ना बेजोंनो बेदर जानोसै ने आगै ओं जोंहाबो निउ इयारनि बेदर जानोसै ने सानैजों दे थ'दो थाब थाब थांनोसै जोंहाबो एसेबाबो फाननो हाखागोन खोमा जोङो माबाफोर बायनोमोन नामा मैगंखौनो नायदोंमोनहाय आङो ओमफ्राय हामाथो थास'ल' मैगङानो लांगौमोन नामा आब'आ नांथ'लाहाय दे आंनो थास'आनो माबा मानगोनसोदां नांथ'ला दे आंनो बै दस्राथिंसो नायनोसै आङो मैगंखौनो जेबो नङा दे आगै दासो जाहांदों नालाय हाथाया दा मेला मानसि फैबावगोन ना दसे नेबावनि र' आरोथ' जोंहा बेदर जानांगौ ना आगै निउ इयारनि मानो बाया जानो आगै बायगोनथ' सोरबा नङा सोरबा बायखागोन बियो मैगङालाय माथो दङ आयं थास' बिथ'रि दङ आयं ओमफ्राय थास' बेदरबो दङ लांगौमोन नामा आयंआ लांदो गोथाव जागोन ना गोरानजों लांनायाथ' लांजागौमोन आयं जोंहा न'आवदि रावबो जायाना ओमफ्राय लाफासो लांगौमोन आङो लाफायाथ' जोंनाव गैया आयं दे होमबालाय आं दस्राथिं नायहैनोसै बेनोथ' आगै मानो बाया जानो दिनै आगै दिनैथ' हाथाय खाबोना दालाय आबाब थास' बेदरखौनो लांमारनांसिगोन खोमाहाय आङो दिनै ना गोरानबो दंखायो र' सोंहैनायनि आं मोजां खोमाहाय थास'आ ओइ जारौ थास'आलाय बेसेथो आयु माथो नोंसोलाय हाबाब नोङो मैगंबो फानो ओं ओमफ्राय थास'आ जारौ गोथाव जागोन ना ओंथ' आयं गोथाव जागोनथ' थास'आ गोथाव जागोनबालाय लांनाय नायनोसै आङो बिदिबा दे बिदिबा मानबाय बायगोनसो नामासै थास'आलाय माना आयं जोंबो जाखांबाय न'आव आरो आंनो जावना लाबोदोंमोन बेखौ दे बिदिबालाय हरदोहाय आंनो बेखौनो जागोन दे बिदिबा आयं आरो नैबे बिथ'रियालाय बेसेबांथो लांदो आयं 10 थाखाल' दे अब्लालाय बेखौबो हरदो आंनो मुथानै ना गोरान दंखायो बेजोंनो आराम जाहैदिनि आरो जारौ बेलाय उन्दैयालाय सोरथो बियो आंनि बिनानाव
दे आयालाय बोरैथोब्रा दे हरदोहाय आंनो बेखौनो बेसे नाम गैयि बेयाव आयु नै आबा आइबो बेसे नाम गैयिबो नै आबा हामाथो बाव गसंबाय थाखो नै आं बिथिंसो दङ जाव दानाबा मा खालामबावनांगौ जाखो आबा आइ गथ'आ खोनायासैगोनहाय आं गाबज्रिनायखौ माबा आंनि फिसालामोन गाबज्रिनायखौ खोनायासै माथो अ दे हरग्रोदो रानि बेखौनो नै आबा हामाथो आं गाबज्रिदोंमोन खोनायासै नोङो नुहुरासै आंखौ नै आं लाखांबायानो गासैबो ओमफ्राय दा थांनोसैल' बहाथो दं नोंलाय दे होमबा आबा माथो मैगं फानफैदों बियो आरो आयाबो खाथियाव दङ दानालाय मा खालामबावनांगौ जाखो र' माबा मोनसे खालामनाया नोंखौथ' हाथायाव बिदि थाहोबाय थायालै आङो आइ गोनाङावथ' रायलायनोबो हायाना आङो नै जारौ लाखिदो राङा लानायाथ' लाखांजोब्बाय न'आवनो थांनांसिगोन एबार आरे बा आगै नुबायना आगै फैसाखौ मोनमारबाय माथो जोङो एबार जोंहानि उयानि बेदरबो मोनजासिगोन ने आगै फानबावनो हायो खोमा दसे थाबावनोसै ने आगै हाबाब हाबायावहाय नों थिनालाय बहाथो थांखो बेलाय आबायालाय दहायबो गाबज्रिबाय आङो माबा खोनादिया गथ'आ लाखांजोब्बायना आइ लाखांबा माथो गासिबो लाखांजोब्बाय आङो मैगं थाइगं थोदो थांसै बिदिबा जाबायबा जानायाथ' जाबायमोन आइ दे अब्लालाय थोदो न'आव थांसै नों जिरायना थाहैथ'लाय आइ गारियाव नै आहा ओमफ्राय नोंलाय मा अबावथो थांफिनबावनो आबा आं माबा मोनसे लाहैबावनि आइ र' दे थाब फै आं बारा गोबावबा नेबाय थानो बायोहाय आबा दे दसेल' दे आइ दे मा नांगौ लायनानै फै थां मा मैगं दंथाय देनाय मैगङा हरनाय नों बेयाव मैगं नांगौमोन आंनो ओमफ्राय माखौ लांनोबा माखौ माने मा मैगं दं गासिबो सोना हरजोबनाय गासिबो माने गासिबो माने मा मैगं दं हरजोबदो जोंना माने न'आव जेबो मैगंआनो गैयामोन गोथावबो जाखागोन ना थास'आ ना गोरानजों गोथाव जागौमोन होनबाथ' साबसिनसो जाबावबाय माथो जोंना न'आव मेरला ना गोरान दंना बरिया जाहैनोसै आयु माने जोंनाव एसेबां बुरजानि खुस्रा गैयामोन ना दानाथ' मा खालामना आंनोबोथ' माने मैगंखौ नांथारगौना दिनै थास'खौनो जानो लुगैदों आं दे बेखौनो लाखिथ'दो ओमफ्राय एसेबां बुरजा मारै लाखिनांगौ जाखो आं दिनै जेबो नङा उनाव लाफिनगोन आं दे लाखिदो न'आव थांदो एबार नानि मेथाइ जानो नामा नों मानो दे होमबालाय दाथ' मैगङाबो जोब्बायना आगे बा आगे माथो मैगङाबो गैला जोंना ओमफ्राय नोंदियानोथ' गासिखौबो लांजोब्बाय नानि ओमफ्राय बेथ' बे ओमफ्राय दाना फैसायासो जि गिदिर होलांबायना बियो जोंहा जोंनिखौ लाखिनोसै ओमफ्राय बिनि फैसाखौ हरफिननोसै
ओमफ्रायथ' जोंहा आगै बेदरखौ मोनजामारसिगोन माथो। गोसो दंबाबो गैयाबाबो माथो खालामबावनो आरो। दिनै दख'नाखौनो स्राय गानगारबायलै आङो। मानो होनबा आंना बर'सा सनाया दख'ना गानबासो फाग्लाया मार मोजां मोनखायो बियो। बेखायनो दिनै स्राय गानगारबाय आङो दख'नाखौ। एबारलाय फाग्लाया आंखौ फाक्का मेगन खेबमारसिगोन बियो। मा खालामनो बर'सा सना, नोंनि गोसो दंबाबो गैयाबाबो आंनाथ' दङ ना। जायखि नोङो आंखौ बर'सा फाग्लिखौनो होना मानो, बर'सा फाग्लिखौनो जाथारनोसै आङो। मानो होनबा एसेबां मोजां मोनो आं नोंखौ। थेवबो माबा आंखौ गोसो थोआ बियो। आं एसे मोजां दिनै देलायलायदों, खानायावबो बिबार थेबलायलायदों। दिनैथ' फाक्का बियो आंखौ नुनानै फाग्लासो जालायसिगोन। साला माथो हिनजाव गोदान बायदिबो नुलायलायदोंलै आंखौ। नाथाय जाफुंगोन माला आंनि बे नुनाय सिमाङा? हो मालादि जाबावगोन आङो आंनि बर'सा सनानि हिनजाव गोदान? बे बर'सायानोथ'लै मानो गोसो थोआ आंखौलाय? दामाने बियो आंखौ गोसो थोनायबा दाहालागै आङो खारसनहैमारसिगौमोन। खारसनहैमारसिगौमोनलै आङो, खारसनहैमारसिगौमोन। आं एफा मोजांखौनो जुलिखौनो गोसो थोआ आरो बियो। हा जुलिजों जुलि जाबानोथ' जोंना जरियाबो खम समायगौमोन। साला नोङो मावजि बुन्दा बर'सा। बर'सा मोना थांना फैग्रोनि आङो, ओमफ्राय बर'साजों आंजों बहायबा बेरायनो थांनोसै। आयु हाबाब आइ, आहा बेरेफुंजानोलाय बहायथो थांनो देलायलायखो आइ? बेबो दख'ना गाननानै स्रायनो। आं बर'सा मोना थांनो आरो आयै। आयु हामानोसै आइ। मा मानो जालाबायनांगौ जाखो आयै? मिथिखाया नामा नोङो दिनै निउ इयार? बेखायनो बर'साजों बेरायनो थांनि आङो निउ इयार। हाबाब आइ, हा बर'साया लिंदों जानो नोंखौ? मा लिंलायनांगौ आयै, थांबानो जानायखौनो। दे होमबालाय थाङोबालाय थांदो आरो। नै आइ, हा ओमफ्राय बेबायदिनो दख'ना गाननानै थाबाय थाबानो जायो, स्राय देलायलाय नुयोलाय माथो। देलाय आंलाय ओरैनोसो गानदों दा आयै। माने बर'साया दख'ना गानबा मोजां नुयो नालाय बेखायनो दिनै गानबाय आङो आयै। एबारथ' फाक्का दिनै आंखौ बर'साया गोसो थोखासिगोन। आइ नोंहाथ' रेडिल' जाखादो आयै, बर'साया माने नोंजामादै जानो बावला। गैलाहाय। आयु हामाथ' जुलिनानिसो। ओं मादै ओं। हाबाब हामाथ' दिनै समायसोथारदों नानि। ओं ना आयै, माने मादै। ओमफ्राय बर'सायालाय मादै? आं बर'साखौनो दिनै लोगो हमनो फैदों निउ इयारखाय। हा नै नोंनो खिन्थायाखै होनबा आबाया? माथो दहाय फुङावनो ओंखारलांदोंलाय बेलाय। मा ओंखारलांबाय? बबेयाव? मानो? सोरजों? मानि थाखाय? जानोबा हा नों फन हराखै होनबा आबानो? दहाय फुङावनो ओंखारलांबाय आबायाथ'। आं फैनायनि सिगांनो ओंखारलांबाय। नै नानि, हा आइ सुजोनाव सोंहैनो हाया? मिथिबायो खोमा, खिन्थालांदों खोमा बिदाया। ओमफ्राय माथो बेना फनाबो नाङा मादै? आं एसे मोजां बिनि थाखायनो फैलायलायदोंमोन दिनै। आयु हा मानोथो अबायथो थांखो बेलाय आबायालाय बिदिबा? बेनोथ' आं सुजोनाव सोंहैनि र' बिदिबा। दे थांनाय मिथिबायो खोमा सोंहैनाय। बर'सा, आं एसे मोजां नोंनि थाखाय दिनै फैलायलायदों। एसेबां फुङाव सिखारलायदों आङो, गोसो दंबाबो गोसो गैयाबाबो। आरो नों आंखौ नागारनानैसो थांबावबाय बर'सा। निउ इयारनि गोदान बोसोर समावलाय सोरजोंथो निउ इयार खालामनो थांखो नोंलाय? नोंनि फिउचार प्रेजेन्ट गासिबो बेयावसो दङ, आंसो नोंनि गासिबो। दाना एसे मोजां देलायना फैनायखौ सोर नायगोन दाना?
सोर नायगोन नोंनि थाखायनो आं दिनै एसेबां गोथाव सेनबो फुनना फैलायलायदोंमोन एसेबां मोदोमलायदोंमोन आङो दिनै एसेबां गोथावनो थेवबो नों मानसियानो गैला आंखौ नागारनानै थांबाय नोङो बर'सा गोदान बोसोरावनो सोरजों थांखो नोंलाय सोर दायनिजों थांखो नोङो सोर दायनि बियो आंनि बरसाखौ आंनिफ्राय गोजानाव लांदों आंखौ नुनानै दिनै बरसाया फाग्ला जाथारनांगौमोन आंखौ नुनानै दिवाना जाथारनांगौमोन बियो बहा थांखो नोङो बरसा आंनि जिउनि आमाय थुख्लु बरसा आंनि जिउ बहा थांखो नोङो नोंनि जुलिखौ नागारनानै गोदान बोसोरावनो एसे मोजां बिबार थेबलायलायनानै फैदोंमोन आङो दख'ना गानलायनानै फैदोंमोन आङो मा जाबावनांगौ जाखोलै मा जाबावगोन